खुलुमबाय। इडुकेस बड'लेण्डआव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। फंबाय बिनानावमोन, आं नोंसोरनो सल'बाथा खोन्थानो नागिरदों। सल'बाथाखौ खोनासंनायनि सिगां गिबियावनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनाव थुखावना हो, बुखावना हो, दामखावलाबायना हो, जाहाथे नटिफिकेसना आं भिडिअ फोसावनाय लोगो लोगो सहैग्रो आरो भिडिअ फोसावनायफोरखौ नायग्रोनो हायो। बिदिब्ला आङो नोंसोरनो सल'बाथाखौ खोन्थालांनोसै। सल'बाथानि मुङानो जादों आथिं गोलाव। आथिं गोलाव। मोनसे गामियाव बोराय बुरै दंमोन। बिसोरहा फिसा फिसौ गैयामोन। बिसोरहा हालिनैसो मोसौ दंमोन। बोराया आबाद मावोमोन। बिसोरनि न'आ बारा मोजां नङामोन। न'नि उखुमा थुरि होलाबनाया अखा सेरग्रा जाबायमोन आरो न'नि इन्जुराबो फोनहांजोब्बायमोन। बोराय बुरैनि मोसौ हालफोरा जोबोर मोजांमोन। फुं जाबाथाय गावबागाव फोथाराव गांसो जाहैयो आरो मोनाबिलि जाबाथाय गावसोरनो गलि लायो। दिनैबो मोसौ हालिया गलियाव मोनाबिलि जानाय लोगो लोगो हाबफैयो। बे समावनो मोसौ हालिजों हाग्रानि मोसा बुन्दा मासेया फैनानै गलियाव हाबना थाफैखायो। बोराय बुरैया ओंखाम जाखांना उन्दुबाथाय मोसौ गलिनिफ्राय मोसौ बलद मासे खावनो। बे समावनो सासे सिखावाबो मोसौ हालिखौ खावनो थाखाय गलियाव थाखोमा फैनानै थाफैखायो। बोराय बुरैया ओंखाम जाखां लोंखां उन्दुनो न' सिङाव हाबबाय। न' सिङाव उन्दुनो हाबबा बोराया बुरैखौ बुंबाय, बुरै, जोबोर जिंगा जासिगोन, दिनैथ' आथिं गोलावा फैथारगोन। आथिं गोलाव फैबाथ' जों जोबोर जारला जाथारसिगोन। बुरैयाबो बुंबाय, नंगौ बोराय, आथिं गोलाव फैब्ला जोंहा जारला जाथारगोन। बिदि रायज्लायना बोराय बुरै उन्दुलांबाय। गलियाव थाखोमाना थानाय सिखाव आरो मोसा बुन्दाया बोराय बुरैनि रायज्लायनायखौ खोनाजोबदोंमोन। सिखावा सानबाय, आयौ, मा गिलु बालु आथिं गोलाव बेलाय, आथिं गोलावा मा जिराद जाखो? मोसायाबो सानबाय, मा आथिं गोलाव बेलाय, आथिं गोलावाथ' गिनो गोनां जाथारगोन। सिखाव आरो मोसा बुन्दा सानैबो आथिं गोलावखौ सानना गिनो हमबाय। गलियाव थाखोमाना थानाय सिखावा गलियाव मोसा बुन्दा आरो मासे दंखाबावो बेखौ जेबो मिथिया, आरो मोसा बुन्दायाबो सिखाव सासे गलियाव थाखोमाना दं बेखौ मोनथिया। बोराय बुरैया गोदो गोदो उन्दुब्ला सिखावा गिनायजों जाबजों मोसौ हालि खावनो थाखाय मोसौनि लान्जायखौ हमै हमै नायबाय, बबे मासेया गोख्रों जागोन होनना। मानोना मोसौ लान्जायाव हमब्ला जाय मोसौआ गोख्रों बे मोसौआ जोब्राबो आरो थोंगोर जायो। सिखावा मासे मानै लान्जायखौ हमै हमै आन्दाज खालामदों। थिग बे समावनो मोसानि लान्जायाव सिखावा हमफ्लाङो। मोसा बुन्दाया आथिं गोलावखौ गिना दंखायोमोन। बे समावनो मोसा लान्जायाव सिखावा हमनायाव मोसाया गिना थोंगोर जाना आथिंखौ जोब्राबो। सिखावा सानबाय, बे मोसौआनो गोख्रोंथार, बेखौनो खावनांगोन। सिखावा गलिनिफ्राय मोसौखौ मोसौ सानना हुहुरहां जाबानो मोसाया गिनानै लासै लासै गलिनिफ्राय लांगोनासिम थाबायलांबाय। सिखावाबो लान्जायाव हमना उन उन थांफाबाय। लांगोना बारनाय लोगो लोगो मोसा बुन्दाया गोलाव गोलाव आगान होबाय। सिखावाबो लान्जायाव हमना गोलाव गोलाव आगान होफाबाय। सिखावा सानदों, मोसौआ खराथार गोख्रोंथार। मोसाया लान्जायाव सिखावजों हमजाना गोलावनिफ्राय गोलाव आगान होसिनदों। मोसाया गिनानै हाग्रा फारसेजों गोबारैनो थाबायलांबाय। मोसा बुन्दाया सानदों, बेखौ आथिं गोलावानो हमबाय। हाग्रा मोननाय लोगो लोगो मोसा बुन्दाया खारनो हमबाय। खारनो हमफुब्ला सिखावा बारगासिनो बारना मोसानि बिखुङाव बारखोबाय। मोसाया बिखुङाव बारखोजानानै गिसिनबावबाय। मोसाया सानबाय, आथिं गोलावानो बेखौ बारसिनथारबाय। गिनायजों जाबजों मोसाया खारनो हमसिनबाय। सिखावा आन्दाज खालामबाय, बियो जायखौ हमदों मोसौ नङा। बेयो सानबाय, आथिं गोलावखौसो हमफ्लांबाय होनना। गिनायजों जाबजों मोसानि बिखुङाव गोरा हमसिनबावबाय। सिखावाबो गिसिनबाय। मोसाया गोसानिफ्राय गोसा खारनो हमसिनबाय, खरासिन खारनो हमबाय। दानिया मोनसे दंग'खौ बारनायावनो मोसानि बिखुंनिफ्राय सिखावा थरल' बारग'ना हायाव गोग्लैहैबाय। मोसाया हाग्राजों खारलांबाय। मोसाया सानबाय, दासो आथिं गोलावनिफ्राय बारग'बाय। सिखावाबो सानबाय, दिनैबा दिनै हले आथिं गोलावासो लोगो मोनदोंमोन, खुनुरुखुमसो बारग'बाय। सल'आ बेखिनियावनो थुंगेबाय। फंबाय बिनानावमोन, नोंथांमोना सल'बाथा खोनासंनो लुगैयोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुखावनानै बुखावनानै थांजोब, अब्लानो नटिफिकेसना सिगांग्रो मोनहैग्रोगोन। नोंथांमोना आथिं गोलावखौ मा मिथियोब्ला कमेन्ट खालामनो दाबाव, आरो मिथियाब्ला उननि समाव आङो आथिं गोलावा मा बेखौ फोरमायनानै होगोन। गोजोन्थों।